खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव बरनाय थाबाय। रायजो राजाफोर गोबां मोजां खौरां, नोंथांमोना बे खौरांखौ खोनानानै मोजां मोनगोन ना मोना आं मिथिला, बाट आं खोनानानै गोबां मोजां मोनदों आरोना। बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो सानबाय। रायजो राजाफोर 1300 गामि दाजाब जासिगोन बिटिआर आव। जेब्ला बिटिसि एरिया जेसेबांखिनि दंमोन, दा बिटिआर जानाय लोगो लोगोनो बिनि एसे बारा 1300 गामि एरदेरसिगोन रायजो राजाफोर। गोबां मोजां खौरां आंनि मथेब्ला, आरो लोगोसे आं गोजोननाय मोनदों बे बाथ्राखौ खोनानानै, जायनि जाहोनाव जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि बिएम सोदोब चेनेल साबस्क्राइबार दङ बिथांमोनाबो मोनथिनांगौ, आं बेखौ सानबाय। नोंथांमोननि गेजेरावबो सोरबा सोरबा फेसबुक आरो मिडियाफ्राव गासिबो माखासे जायगायाव नुखाबायानो जानांगौ, अब्लाबो जोंनि फारसेनिफ्राय बे खौरांखौ आं खोन्थानो लुबैनानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय रायजो राजाफोर। नोंथांमोना बे खौरांखौ खोनानानै मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ शेयार खालामनानै बयनोबो शेयार खालामनानै जाहाथे नोंथांमोना मोनथिहोयो, आं बे बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम आर'ज खालामनाय जाबाय। जाहाथे बयबो नुयो, गोसो गोजोननाय मोनो। रायजो राजाफोर गुबुन फारसेथिंजाय बिपिएफ पार्टिनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांमोना बेवहाय मोनसे साबमिट खालामदों, मोनसे आर'ज बिलाइ साबमिट खालामदों देशफोराव थांनानै, जे दानख'नो मोना, बिटिसिआव जेसेबांखिनि गामि दं बेखौ दानख'नो मोना। आरो लोगोसे गुबुन फारसेथिं 1300 गामि दाजाब जासिगोन। सनितपुराथ' थाखाबायानो, बिश्वनाथाबो थाखाबाय, लखिमपुरनिफ्राय माखासे गामि आरो दाजाब जागोन, बे बाथ्राखौ जों खोनानो मोनदों रायजो राजाफोर। गोबां मोजां खौरां आंनि थाखाय, आरो लोगोसे नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों रंजालि मागो दमासिनि थाखाय गोजोननाय जासिहरबाय। नोंथांमोनखौ गेदेरफोरखौ आं खुलुमनाय थाबाय। नोंथांमोना जाहाथे आंखौ बोर सारस्रियो, मोजां मोजां खामानि मावबाय थानो हायो, अननानै निमाहा बिनाय थाबाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय। माखासे गोबां सम लागै आं नोंथांमोननि सिगाङाव आपडेट होनो हायाखै। थेंक इउ so much guys, आरो खुलुमनाय थाबाय खेबसेबाव। बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे बे 1300 गामि दाजाबनायखौ खोनानानै बयबो खुसि जायो, बयबो मोजायो। जै बर' हारिनि जै।